अरे साला हिजरा मोसौ सारोन खासि खालामना हेगार जानाय मा उल्था फाल्था बुंगासिनो नोंलाय हा नोंना लिमिट क्रस जादों मिथिबाय बिगुत साला बड'लेण्ड टाइगार नों बड'लेण्डखौ मानो लादों नामखौ टाइगारखौ लाबाय दे खुनु टेनसन गैया नोंथा नों बड'लेण्डखौ मानो लादों हा लिमिट क्रस खालामग्रा साला आदा जेम्सखौ मानो नों बिदि बुंनांगौ हा ब्लु फिल्मनि माबा होननानै गावनो जानाय बायदि मोनदों नामा तो लोगोफोर नोंसोर नुवाखैबो जानो हागौ सोरबा नुबायबो जानो हागौ आरो ना तो बड'लेण्ड टाइगारा आदा जेम्सखौ मा बुंदों तो पुरा लिमिट क्रस आरो ना बिनि बुंनायफोरा भाषाफोरा तो बे एसेबां बोराय मानसि हिन्जाव लानाय बेबायदि मिलायामोन आरो ना बिनि खुगायाव बेबायदि मिलायामोन तो नायदो सोरबा नुवाखैबा तो नायग्रोदो इनि उनाव गोमजावगोन आरो नायग्रोदो आरो अरे आमायसो जेम्स आमायसो भाई निजिखौनो लाजि अरे मोसौ सारोन खासि खालामना हेगार जानाय मिथिबाय नोंबो एसे लाजि नोंना बैसोआ देरलांबाय नोंहा बिदि इउटुबाव टाइम गैला मिथिबाय एसे खामानि मावलाबायना फैसा खामायलाबायनानै फिसाला फिसाजो न'खरनि मानसिफोरखौ एसे जाहो मिथिबाय अब्बा बेरायनोलां माथो मालायफोरखौलाय मा जावला जावसि नोंलाय एसे लाजि बोरायबाय नोंबो इउटुबाव नों समायला मिथिबाय सुतिया साला नों फुटबलनि कोच नङा ना नों फुटबल बबेबा मोजां क्लाबजों गेलेनाय ना नों फुटबल गेलेनो रोंगोन नों मालायखौ फोरोंथाङो एसे लाजि अरे बिगुत माने इन्टारनेसनेल लेभेलावल' गेलेहैनो हाबाल' कचार जायो बे खोथा नङा मिथिबाय बुहुत मानसिनाव दं बे गामि सिङाव जोंनि बर'फ्रानो सेंग्रा गथ'फ्रानो बुहुत मोजां गेलेयो मिथिबाय फुटबलनि बुहुत गियान दं बिसिनाव तो भाई इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेबाल' फुटबल कचार जानो हायो बे खोथा नङा जायनाव फुटबलनि नलेज दं बेनो कचार जानो हागोन मिथिबाय बोरबक साला आरो मा बुंदों नोङो आदा जेम्सआ फुटबल गेलेनो रोङा तो नों आदा जेम्सजों नोंजों गेलेनायलाय नोंसोर सानैजों गेलेनायलाय सोर हायो नायनोसै मा बुंदोंलै बोरायनो बहा खारनो हानांगौ जाखो जाम्बालै बिलाय मोसौ सारो नालाय अरे नों बलिउडनि एक्टर नङा भाई नोंथ' इंलिश फिल्मनिसो एक्टर ना ब्लु मास्टारसो नोङो ब्लु फिल्मनिसो एक्टर नोङो नों गावखौ बे मानसिखौथ' जों सिनायखाबाय रायजोफोर बेनि नामा जाबाय बेबो बुङो निखौ बेनि नामा जाबाय ब्लु मास्टार माने पाम्मारा एक्टर तो बे खोथायानो आरोना बेना लिमिट क्रस जाबाय पुरा लिमिट क्रस तो बिदि बुंनो नाङामोन बियो बोरायनो नोंनि खुगायाव बेबायदि समायालै मिथिबाय बड'लेण्ड टाइगार बुरबक आरो नोंनि चेनेलनि नामा बड'लेण्ड टाइगार र' बड'लेण्डआ मिलाया मिथिबाय नों बड'लेण्डनि मा मोजां खामानि मावदों बिगुत हा इउटुबाव बेबायदि बोरायनो एफा गाज्रि बुंनो नोंनिया मिलाया बिदिया मिथिबाय लिमिट क्रस बुहुत लिमिट क्रस जाबाय आदा जेम्सखायसो मिथिबाय मालाबा बहाबा लोगो मोनबा खेबसे सावगोन खामि हारा मोनथाम बायहोजायगोन नों मिथिबाय हाला आंबो सौगोन आंना सावगोन खामि हारा मोनबा बायहोनांगौ नोंखौ मिथिबाय एसे लिमिटखौ एसे मेनटेन लाखि मिथिबाय लिमिट क्रस जादों नोंहा तो नायबाव लोगोफोर मा बुंदों बियो बिगुदा आच्छा रायजोफोर बे मानसिया मा बेमार जादों नोंथाङा मा मिथिगोन ना बेनि जा आलु बेदर दरनै ना बे दरनैनि दरसेया गोदोर दरसेया फिसानो ओंखायनो दा अपारेसन बेखौ खालामगोननो अपारेसन खालामनो थाखाय बिराद फैसानि प्रयजन जों हायोबा बयबो थाइसे थाइनै हेल्प खालामलाय तो लोगोफोर बे मानसिखौथ' नोंसोर सिनायखाबाय माने बिनि नामा गुन्दा आरोना तो बुंनो हायो गोसोबायदि बेबो गोसोबायदि बुंनो हायोबा जोंबो गोसोबायदि बुंनो हायो आरोना गुन्दा दाउला खासि मोसौ खासि खालामनाय मोसौ हेगार जानाय मोसौ सारोन खासि खालामजानाय बेबायदि आरोना तो बे गेमस्रिजों माने बिराद सापर्ट मानो होनबा गेमस्रिखौ बिराद गोसो थोयोमोन खिन्थु बेहा डेट बारबाय मिथिबाय नोंहा बैसो बारबाय नों बोरायबाय मुरबक नों बै गुवाहाटियाव बै साइथिं सेर थानाय बुरैफोरा बेखौजोंसो मिलायसिगोन नोङो आंबो गेमस्रिजों मिलाया नोङो मिथिबाय नों मिलायाथ' नों गावखौ मिलायगोन बायदि मोनदों नामा नों सापर्ट होबाय थाबा मोनगोन बायदि मोनदों नामा नों मालाय गुमै लावदुम दङ मिथिबाय गुमै लावदुम थासान्दियाव नों बेखौ टाच खालामनो हाया बुरबक साला दाउला खासि खालामनाय मोसौ खासि खालामनाय मोसौ सारोन
खासि खालामना हेगारजानाय साला बुरबक नोंबो उल्था फाल्था बुंनो हायोबा जोंबो उल्था फाल्था बुंनो हायो आरो ना जोंबो बानाय बुंनो हायो आरो ना बुरबक साला आं सम मोनसे सानो आरो ना लोगोफोर बे गुन्दाया माने हिन्जाव दंना गैया होननानै थ' बे इउटुबाव एसां गाज्रि बुंनानै हेगारो आं सानदों हिन्जाव दंबा एबा हिन्जावा बादा होगोन ना होआ थ' आंनिबाथ' खारजानाय बायदिबो मोनलाय लांबाय आं बेखौ हिन्जाव थाबाथ' हिन्जावा बादा होथारगौलै एसां गाज्रि बुङो इउटुबाव थ' हिन्जावा खारमारबाय खोमादांलै बेना बेनिखायनो माथा गरम जानानै सोरखौ मोनगोन सोरखौ मोना आंबो गेमस्ट्रिखौनो सापर्ट होथारगासिनो मोनगोन साननानै बुरबका साला मोनालै फाग्ला थ' लोगोफोर बे बिगुदखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो ना थ' एबार एसे गाज्रि एसे मोजां बुंनानै हेगारबावबा बियो आं हले बिराद गाज्रि बुंगोन आरो ना बेखौ थ' नेनोसै बेखौ बिगुरखौ आरो आंनि भिडिअखौ बिनिसिम मोनहैहोथारलाय शेयार खालामनानै सोरनावबा नाम्बार दंबा बिगुरखौ एसे जावलायनां साला सिनायाखै बे जों फिसा इउटुबारबाबो देनजारलै मिथिबाय बुंनायाव बेनिया लिमिट क्रस जादोंथ' बिदि बुंनामोन बे थ' लोगोफोर शेयार खालामना होथार बिनिसिम मोनहैहोथार रावनोबो हराबाबो बिनिसिम मोनहैहोथार आरो ना बिगुरखौ साला नायथारनां